हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनै आङो नै किचेननिफ्रायनो स्टार्ट खालामबाय मानो होनबा दिनै महालयमोन ओमफ्राय आंना हिन्जावफोरनि प्रब्लेम मिथिखायो पिरियड जाना होननानै आङो दा फुजा होनो मोनाखै आरोना ओमफ्राय आइमोना होगासिनो दा बिजावजालिमोना आं दा फुजा होआखै नालाय ओरैनो थानानै मा खालामनो ओंखायनो ओंखामबो सङाखै नालाय दा नै जगार खालामगासिनो थ' नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौ जोबजासिम नायलांबाय थादो बाय बाय ब्रेकफास्टआ जोंना बेनो दिनै लाल साहाजों माबा था रुनाय ओमफ्राय नै आइमोना फुजा होबाय थादोंमोन ना ओमफ्राय आंबो गोजाननिफ्रायनो एसे खुलुमहरनोसै इसोरनाव निमा बिनोसै होननानै फैबाय आरोना आङो गोजाननिफ्रायनो खुलुमबाय आरोना माने खाथियावथ' थांनो हायासै नालाय गोजाननिफ्रायनो खुलुमबाय माने बोरैबा मोनोना सानफ्रामबो बिदि होबाय थानाय ओमफ्राय देलाय होनो मोनासै थ' एसे गोसोखौ बोरैबा मोनदों थेवबो गोजाननिफ्रायनो खुलुमनानै एसे स्रां मोनबाय दा आङो हाना लानोसै आरोना ओमफ्राय इयाव एवनोसै सारायखौबो जानखाबाय बेखौ हाना लाबाय आङो थावखौ होनोसै सारायाबो दुंसोबाय सारायानो बोरैबा रानथाबलायबाय लाबाय आं एसे ओमफ्राय आङो दा आलुखौ हाग्रोना लानोसै टमेट'बो होगोन पनिरखौ आङो एसे ओरैनो एवस्रामनानै लाबाय ओमफ्राय एवाबाबो मोजां मोनो आङो ओमफ्राय एवबाबो मोजां मोनो एखेसो मोनो ओमफ्राय आलुखौ एवनानै नैथिं आरो खांख्रिखला एवलायबाय आलुखौबो आङो फार्स्टआव एसेल' होदोंमोन ओमफ्राय आरो थोनाय नङा जां होननानै आरो होनो होफिनबाय आरो ओमफ्राय आंना ओंख्रिया जाबा आरो बिथिंजाय आं खांख्रिखला एवलायबाय दहायनियासो खांख्रिखलामोन ओमफ्राय दानियासो आरो तिता केरेला एवबाय ओमफ्राय नै आं ओंखाम जानो लाबाय उखै सोदोंमोन नालाय दहायबो आङो माने फुङाव जाया नालाय जोंहा खनसेल' जायो ओमफ्राय दहायबो बे थाल'सो जादों लाल साहाजों ओमफ्राय उखै सोनायखाय आङो हासबेन्डखौ नेस्लाबलायदि आरोना फैनायखौ ओमफ्राय आङो जाग्रोबाय हारसिंनो जि गब गब जाखाबाय आं उखैनानै जि उखैखादोंमोन आं थ' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय बिदिनो सापर्ट खालामबाय था अननानै प्लिज सोरखौबा लोगोफोरनाव शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामनो हो आंनि चेनेलखौ आंनि साबस्क्राइबारानो गैया आरोना भिउबो जाया प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनो लोगोफोर आङो आंनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय जेबो देखायनो हायाबाबो नोंसोरनो ससे ओरैनो भिडिअ लाबोबाय जेरावबो थांनाय जायाखै नालाय ओमफ्राय आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम ससेबाबो ब्लग लाबोबाय आं माने ब्लग होनो मोनथाराखैमोन ओरैनोलाय सर्ट भिडिअ होदों मोनसे थेवबो बिदि लं भिडिअ लाबोथ'नाय जायाखैमोन दिनै ओरैनो सर्ट भिडिअ लाबोबाय ओमफ्राय अमाबैसा मोनना दिनै आं सानदोंमोन लं ब्लग लाबोगोन फुजा होनायनि ब्लगखौ लाबोगोन सानदोंमोन जोंना गामियाव मन्दिराव फुजा होयो नालाय बिदिनो प्रसाद जायो ओमफ्राय आरो साहा ता लोङो ओमफ्राय आं थांनो मोनासै नालाय हिन्जावसाफोरनि प्रब्लेमखौथ' नोंथांमोना मोनथिखायो आं सिगाङावबो बुंखांबाय एसे बोरैबा मोनदोंमोन आरो ओमफ्राय उनाव जेबो मोनासै गोजाननिफ्रायनो खुलुमबाय नालाय आङो निमाहा बिबाय इसोरनाव गोजाननिफ्रायनो खाथियाव खुलुमनो हायाबाबो ओमफ्राय गोसोखौ मोजां नांबाय आरोना ओमफ्राय माथो खालामनो आरो हिन्जावफोरनि प्रब्लेमा बे नङाबानो जाखायाना आरो जेबो नङा बेफोरबो इसोरनि होनायसो स' आंनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनोसै बाय बाय